थाम्बनेलखौ नायनानै आंनि भिडिअ फैनायनि थाखाय नोंथांखौ मस्ट वेलकाम खालामबाय, बरायनाय थाबाय। आथिखालाव मानि मेकिं एप्स गोबां ओंखारगासिनो दङ। अनलाइन मानि मेकिं एप्स ट्रेन्डिं जागासिनो दङ। खायफा एप्सआव फैसा इनभेस्ट खालामनांगौ, खायफा एप्सआव फैसा इनभेस्ट खालामाबाबो फैसा खामायनो हायो। नो आर्निं लिमिट, नो इनकाम लिमिट। सानसेयावनो 1000 मोनगोन, 2000 मोनगोन। गोबां जोंनिया जेबो मावनो गोनां खामानियानो गैया। ओइ माबाल'थु, ओइ आमुगल'थु, ओइ थामुगल'थु मेरला जोंना एप्स ओंखारगासिनो दङ। जेरैहाय आङो ट्रेन्डिंआव थाबाय थानाय माखासे एप्सनि मुंखौ बुंनि। जेरैहाय बिसलेरि बेबो मोनसे गेदेर दैनि कम्पानि। बिसलेरि एप्स होननाय मोनसे दङ, बेवहायबो फैसा खामायनो हायो। जि केस दङ, पेपल दङ, पावार बेंक दङ, ग्र' दङ, ग्ल'विट दङ, रजदन, मेसु, एमसेन, टाक्स बाक्स। जोंना गोबां बेबायदि आर्निं एप्स दङ, ट्रेन्डिं जागासिनो दङ। मोनमारोबो मानसिफ्रा फैसाखौ मोनमारो, लाइभ प्रुफ देखायनो हायो। सोरो बेसेबां थाखा दिहुनदों, सोरो बेसेबां मोनदों। डाउन रेफार खालामोबा कमिसन मोनो। नोंनि गाहायाव सोरखौबा सोयोबा कमिसन मोनो। मोननायनि प्रुफबो दङ, लाइभ प्रुफ देखायनो हायो नोंथांमोननो। फैसाखौ होमारोबो, नाथाय बेफोर मोनफा मोनफा स्केम। गथाला खालामो बिसोरो, थांनानै लास्टआव गथाला खालामो। आं बुंदों बे एप्सफोरा साननैसोल' सोलियो। साननैसोनि उनावनो बिसोरो खौथि जायोब्ला गथाला खालामनानै बिसोरो खारखोमानो नागिरो। बिसोरो मा खालामो, बैनि फैसाखौ बैनो ओरैबा ओरै नोंबो हाबदों ना, इनभेस्ट खालामनानै हाबदोंना, नोंनि फैसायाबो जमा जाहैदों, बैबो इनभेस्ट खालामना हाबदों, बिनि फैसाया जमा जाहैदों। आमुगनि फैसाखौ आमुगनो हरलायबाय, आमुखया मोनदों माथो, नंमारगौथ' आरो कम्पानिया, आरे मोनमारोथ' आरो फैसाखौ। बिदि नङो माने मानसिफ्रा मोनमारो, खिन्थु बे मा साननैसोल' जायो। जेब्ला खौथि जाबायना अब्ला गथाला खालामनानै खारलाङो आरो बिसोरो। मोनमारो मोननाया, खिन्थु साननैसोल' सोलियो। जेब्ला फैसाया जमा जाबायना अब्ला गथाला खालामनानै खारनायनि जोंना प्रुफ दङ। आं नोंथांमोननो बेखौ दिनै दिन्थिनो नागिरदों। मोनसे एप्स दङमोन जोंना, बिसलेरि एप्स। बे एप्सआ बिदिनो 1 crore गथाला खालामनानै दा खारखोमानानै दङ। दिनै पुलिसजों हमजाबाय। आरो गोबां जोंना बिदिनो ट्रेन्डिं एप्स दंबावो, जायफोरनिखि बिदिनो सोरबा मोनगासिनो दङ। गथाला खालामथ'वाखै, खारथ'वाखै, सोलिगासिनो दङ। बिसोरो मा खालामो, माने नों दिहुननो हायोना, दोनबा दोननो हायो। नों दोनबा बांसिन कमिसन मोनगोन। बेनिफ्राय उनावहाय बिदिनो बयबो दोनै आमुगनाथ' बिराद थाखा जाबाय, क्रर जाबाय। होमबा नोंनि आइडिखौनो बन्द' खालामसै। एजेन्ट आइडि बिहरबाय, माबा आइडि बिहरनानै उनावहाय बेनोथ' जों हरना नंलाना फैसाखौ। अब्ला नोंनिखौ मा बै उइथड्रयालाव प्रब्लेम देखायसिगोन, फैसा उइथड्र खालामनो हाला। मानो होनबा नोंनि कमिसना बिराद बुरजा जाबायना। जों माबा मोनसे एप्सआव माबा मोनसे खालामना होनोसै, फैसाखौनो उइथड्रखौनो खालामनो हाला, बेबायदि प्रब्लेम ओंखारलायनोसै। बिदिनो बुरजा जायोबा, माने इनकामा बुरजा जायोब्ला माबा माबि देखायनानै उनावहाय लास्टआव बिदिनो खारलाङो आरो। नोंथांमोना दा फोथाय, बे फैसाखौ साननैसोल' मोनगोन, खिन्थु उनावहाय खारगोन आरो नाय। बेफोर जेबो रिस्क गैया। ओंखायनो गावनि मेहनतजों खामानि माव, मेहनत खालामनानै फैसा खामाय। नांगौबा अमा फिसिनानै फैसा खामाय, नांगौबा हाजिरा मावनानै फैसा खामाय। खिन्थु बैफोर उरायनाय फैसाफोरखौ, बिरनानै फैनाय फैसाफोरखौ दा लुबै। बेफोर साननैसोल'। प्रुफ मोनबायना, जेरै बिसलेरि, बेथ' मोनसे गेदेर दैनि कम्पानि। बिनि नामावबो नाय, बेबायदि माने बे कम्पानिया मा खालामो, गेदेर कम्पानिनि मुङाव बिसोर बेबायदि खालामो। माने बिराद सैतान माने बिसोरो। टेक्न'लजियाव बिसोरो जोबोद गोरों। ओरैनि फैसाखौ ओरै खालामनानै ओरैबायदि सोलिबाय थानानै नंमारगौथ' होननानै मानसिखौ बिसासाव लाबोयो आरो बिसोरो। आरो बेफोर एप्सआ जोंना गुगोल प्ले स्ट'राव मोननो थाङा। बेखौ, बे मोनसे ट्रास्टेड एप्स नङा। बेफोर बाहेर सोलियो, बाहेर लिंक हरगोन, नोंखौ बाहेर इनस्टल खालामनो होयो।
ट्रास्टेड नङा बेखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो थाङा। जोंना बेबादिनो गोबां दङ। दा जोंना हमजानाया जाहैबाय बिसलेरि एप्स। बिदिनो जोंना एकदम ट्रेन्डिं जागासिनो दं। ओइ सोरबा माबा गेम गेलेहरोनो फैसा जों इनभेस्ट खालामना होनांगौ गावसोर गेमखौ गेलेयो। जों कमिसनखौ मोनबाय थायो। बिदि आरो। ओमफ्राय मोननाया मोनमारदोंबो। मोनमारदों, दिहुनमारदों, दिहुननानै लादों। दिहुनबाथ' मा आंहा कमिसना खम जागोन ना एसे इनभेस्ट खालामनो होननानै दोननायावनो लास्टआव लाथिख' जायाब्ला आंखौ बुं। आं दिनै बुंबाय सानसे नोंसोर गाबनांगोन खिन्थु बेजों गेलेबाय थायोब्ला। सानसे आंनि बुंनाय खोथाखौ नोंसोरो गोसोआव फैगोन। नंगौना नङा नाय। आरो दिनै प्रमान नुबाय बिसलेरि एप्सआ जेरै 1 क्रर घोटाला खालामनानै बिसोर खारखोमालांबाय। खिन्थु दिनै बिसोर हमजाबाय। आरो एसेबां फोरमान मोनसेयावबो मानो मानसिफ्रा माने बिदि अनलाइन बे मानि मेकिंफोरजों गेलेबाय थानो नांगौ। गेम्सआबो बिराद दङ। गेम्सनि एप्सबो गोबां दङ। बेफोरबो बिदिनो सब घोटाला। दिनै बेफोरखौ सोर हमगोन? बिनि मालिकआ सोर? खुलिजेननाय मालिकआ सोर? बेखौ सोर हमगोन? जोंनिफ्राय टेक्न'लजि गोरों मानसि ओंखारनांगोन। जों सोर थगायजादों दायो? एकदम जाम्बा मानसियाबो थगायजायाखै। एकदम गोरोंथाराबो थगायजायाखै। खिन्थु बै जों गेजेरनि मानसिया दा थगायजागासिनो दङ। एसे रोंहांनाय, एसे मिथियो, टेक्न'लजियाव एसे रोङो। बैदि जों गेजेरनि मानसिया थगायजानानै दं। एखेबारे जाम्बाया थगायजायाखै, एखेबारे गोरोङा थगायजायाखै। जों बै गेजेरनि मानसिया थगायनानै जाजागासिनो दं। ओंखायनो दिनै आं बुंबाय बेफोर सब स्केम। बुजिना मोननाय नङा नोंसोरो। सब स्केम। ओंखायनो हानायमानि गावनि मेहनतजों फैसा खामाय। नांगौबा हाजिराखौनो माव। माबा मोनसे अमा दाउ फिसिनानै फैसाखौ खामाय। खिन्थु बै बिरनानै फैनाय फैसाखौ नोंथांमोना दा लुबैयो। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ लाइक खालामना होदो, शेयार खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।